दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे इउपिपिएल दोलोनि जे दिनै नमिनेशन जे साबमिट होनाय बेहाय जोङो गार' पाहार जिथु फिल्ड जोंनि बेनिफ्राय साब डिभिजनसिम जोङो रिलि फैनानै बेहाय जोङो साब डिभिजन अफिसाव जोंनि जायखि नमिनेशन जि पेपार बेखौ जों गथायबाय। दिनै पटबजरा ओनसोलनि खना खनला थानाय रायजो राजा गासिबो ओरैबायदि दले बले हाजार हाजार रायजो राजाफ्रा दिनै बेहाय माने हेफाजाब होफैदों दले बले रिलि खालामनानै जों दिनै नैबे साब डिभिजनाव जोंनि जे नमिनेशन पेपार जों बेखौ साबमिट होनाय जाबाय। आसा खालामदों पटबजरानि रायजो राजाफ्रा निस्सय माने 2020 नि इलेक्शनाव हयथ' गोबां बेले बेले जादोंमोन जोंनि हयथ' इउपिपिएल दलखौ हयथ' माखासे कमिउनिटिनि मानसिफ्रा जेरै माइनरिटि लेभेलनि मानसिफ्रा जोंखौ हयथ' सापर्ट खालामाखैमोन किन्तु एइबाराव सारि बोसोराव जे प्रमद बर' सारनि जे मावनाय दांनाय गासिबो माने जे सान्थि लाबोनाय जोंनि गेजेराव मोनसे समाव माने गाज्रि थासारिमोन 2020 नि जे आगोलाव जे समाव बिपिएफ सरकार सलायदोंमोन बे समाव जोंनि माने बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे दाङाबाजि थासारिमोन नाथाय दिनै बे थासारिया गैला जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हाबाय जे प्रमद बर' सरकार सारनि नाजानायाव दा दिनै गोजोनखौ हास्थायनानै बा जोंनि ओनसोला जिहेतु गोग्लैसोनाय ओनसोल माने लामा दालां बान्दो हयथ' जोंनि गेजेराव गोबां जाबावनांगौ दङ दा बेनिखायनो जोङो दिनैनि तारिखाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोनखौ हास्थायनानै आरो जोंनि ओनसोलनि जे डेभेलपमेन्टखौ हास्थायनानै दिनै दले बले इउपिपिएल दोलोआव सापर्ट खालामदों दले बले दिनै जयनिं जागासिनो दङ। निस्सय जों आसा खालामनो हायो दिनैनि तारिखाव जों पटबजरा माने 1 नं पटबजरा समस्तिनिफ्राय जों 100% देरहागोन आरो प्रमद बर' सारनि जे माने इउपिपिएल सरकार बियो 100% सरकाराव जों सरकार दागोन बियो दिनैनि तारिखाव रोखा। बेसेबां भटनि फारागथियाव नोंथाङा देरहागोन बायदि आसा खालामदों? बेहाय गेमा जाग्रोथोंसै जिहेतु राजनितिकआ भटनि सायाव सोनारो गेमा जागोन बिनि उनाव निस्सय नोंथांमोना मिथिगोन दिनै जेसेबांनाखि लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखारदों निस्सय बेखौ नायनानै नोंथांमोनाबो एसे हमनो हाखागोन जोङो 100% देरहागोना पटबजरानिफ्राय रोखा बेहाय खुनु पार्सेन्टनि खोथा गैया जों माने गोबां पार्सेन्टआवबो हयथ' जों देरहागोन जोंहा बेहाय माने बिसास दङ दा जोङो पटबजरा हिसाबै देरहागोना जोंना इउपिपिएल दोलोआ रोखा।